फुरा लोगोफोरनै मोनफैबाय आरोना मन्दिराव न'निफ्राय हाखु दाखुनो भिडिअबो खालामस्लाबनो मोनासै फैखांनानैसो खालामबाय आरोना बेनिफ्राय मोनफैनाय बिराद भिर मन्दिराव बेनिखायनो आङो सुइटार खुना लाग्रोबाय आरोना नङाबा आरो मन्दिराव नारला नारसि बांसिन गरम जागोन ना ओमफ्राय बे दानिखौबो खुना होबाय आंबो खुबाय ओमफ्राय गारियाव सोना दोनबाय नै आरो हेलमेटआ हिराजनि हेलमेटआबो दुमब्रां बहा दोनगोन बहा दोना बेहायनो दोनबाय आरोना ओमफ्राय जोङो थांनोसै आरो दायो ओमफ्राय दायो फैनानै ओमफ्राय साथिखौ बहा लागोन बहा लाया जाबाय आङो बिराद भिर आरो दखानफोराव बेहाय लानो नागिरो बेहायबो सिगाङाव लानोसै बेनिफ्राय बैयावनो लानोसै होननानै थाङो उनाव फैनानै नै फासायफिननानै फार्स्ट मोननायावनो लानांदो आरोना ओमफ्राय बाखि सिगांनिथ' भिर गोजा ओमफ्राय बिदि जायो होनना मिथिया आरोना आङो सेकेन्ड टाइम थांबाबो फार्स्ट आङो ओरैनो स्कुटिनि फुजा होनोसो थांदोंमोन बे मन्दिरावनो ओमफ्राय निउ इयाराव देबारो फार्स्ट टाइम थांदों आरोना ओमफ्राय बिराद मानसि नै लोगोफोर आं फैफिननानै फार्स्ट मोननाय दखानावनो लाफिनबाय आरोना बेनि खाथियावनो आं स्कुटि दोनदो साइडखि ओमफ्राय आङो बेखौ फार्स्ट समाव आङो जेनेबा इयाव लाया एसेबां गोजान जागोन खाथियाव लाहैनि ओरै होननानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय आरो मानसिफोर भिरखाय फैफिननाय बेहायनो लाफिनबाय आरो आङो लाइनाव थानांबाय आङो दा लाइनाव थाबाय थादों दायो खुलुमखांबाय फथा सथा लाखांबाय खुलुमखांनानै जोङो दा थांनो ओंखारबाय आरोना जोंनिया थांनो जाबाय ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय थांनायनि सिगांथ' फट' लायाबाथ' जाखाया नै दा ओमफ्राय गेटआव आङो फट' लानोसै आरो